बोथोरानो मा खालामखो नुद' इदि बोथोरबाबो दुगैनो गोनां जायो आङो मालायफोरा दे खाननै खानथामहालागै दुगैयाखैनो खोमा So hello guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गामियारि सिख्ला चेनेलाव बरायनाय बावहरनाय थाबाय ओमफ्राय नोंथांमोना इन्टारेस्टेडब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो ओमफ्राय जै दिननिफ्राय जोंहा हिसान खादोना इदिनिफ्रायनो अखायानो अखा दोमैलुलु खालामगासिनो आरोना ओमफ्राय दानो हागोन हाया मोनथिथ'ला बोखारजुना लाबाबो दायो आरो खोबफिननांगोन उखा मुखानो ओंखायनो आं बोखारथ'वाखै आरोना दसे नेबावनि होननानै साना जुदि ओरै ओंखारबोयोना होमबानियासो दांगोन बारबो बारबाय थादो सानखौ गोजाङाखै नाय दुगैखांबाय नालाय ओंखायनो गोजाङाखै आंहा सानफ्लावार माबा माबिबो गायस्लायजोबनो दोङो सब बेफोरखौ गायस्लायना जोबना लानोसै दिनै नै आंनि हिसाना गस्लासो गानना थाबाय साला बोथोरा आंखौ थगायबाय थादो खनसेबा अखा हायो खनसेबा सान्दुं दुङो ओमफ्राय आङो इथिंजाय खामजोब्बाय आरोना बेदेखो इखौ आं गायस्लायनांगोन सानफ्लावार बिबारखौ मोनथाम मोनबोबाय इ बाल्थिं मोनसे द्राम मोनसे ओमफ्राय नै मोनसे इ मोनथामाव गायस्लायनाङो आं दा सोरानोबा नांगौबा लांफाय सानफ्लावार जोलै नानै बिराद दिन जाबाय रिल्स शुट खालामाखै मोजाङै देलायनानै ओमफ्राय आं दिनै देलायनानै रिल्स शुट खालामनोसै नालांबाय आं टेबोलखौ खोन्थिनांगौ लोगोफोर सोर सोरनि टेबोला बेफोरबायदि थायो आंनियाल'सो थायो दें आयौ बिमा गावनो बुंखायो आं गिखायो आं आंनि खर' सायावसो गोलैगोन बैसा नांलायलायो आं इदि फायनाय होनखारोना फायटार फायनायखौ ओमफ्राय नावहाय नै आङो माने दिनै जाबायना ओमफ्राय दिनै मोसानो थांबाय गाबोनो इदि अबस्था जानानै थागोन आरो सबना मोसानो थांबाय इदि अबस्था जानानै थागोन बेसेबां जाबै खर' गिदिंलायलांबाय आङो लाइन लगायलायदां लाइट लगायलायलाय ओमफ्राय देलायग्रोनि आरोना खावलाय मानो हमफ्लांबाय थायो आं गावनो मोनथिया मानो ओरै थांबाय थायो ओमफ्राय आं भिडिअ जिटाना इडिट खालामो होमबानासो मोनथियो जे खावलायाव हमदो ओमफ्राय दायो देलायग्रोनि जायखिजाया रायलायनाय उनाव रायलायबाय थागोन
आङो जोंनि अमा गाबनायखौनो एम्बु बंला गाबनाय बायदि खोनालाय लांग्रा जाबाय फोरनि आसिदा ओमफ्राय आङो मबाइलखौ लाइट फोजोंना लानानै लाइटखौ नायना लानानै मेगनखौनो नुला दा मा जाबावगोन लाइटदोनो मेगनखौनो नुला आङो अरासो थांलाय लांबाय ओमफ्राय आङो डाइरेक्ट मोखाङाव एख' फोनथ'वाखै आरो ना मात्र इखौल' फोनगोन फेसन देलायलाय सोरथ्रिनो ओमफ्राय देलाय फुबाय थानाय टाइमावलाय सोरबा फैना नाङो जिला जिलाय लाङो आरो ना ओंखारनो सोर बिदि जायो कमेन्ट खालामदो आं सिगांनि बांसिनानो लाइकि थानायाव आङो बांसिनानो भिडिअ बानायोमोन नालाय ओमफ्राय आं जि देलायबाय थागोन भिडिअ बानायगोन जि न'आव मालाबा रावबो थायाबा फायना होयो गोलैयो ओमफ्राय आङो जि ओंखारनो गोनां जायोना लासिं सिं मोनलायलायो जाबाय दे आं दायो देलायग्रोनि हा ओमफ्राय दायो फाइनेल लुकखौ नोंथांमोननो खोन्थिगोन नै गाइसमोन मा माला गानदों नुदों इमान दिननि उनाव दिनैसो गानबाय आरो ना माबायदि नुदों कमेन्ट खालामदो ओरैनोथ' गाननायबो जाया जेरावबो थांनायबो जाया बेलेगाव थांबाबो आं बेफोरबायदि गानबाथाय माबा लासिं सिं मोनसैलै माबा सोबथ्रि देखायनाय बायसा मोनसै ओमफ्राय आं थेवबो दिनै गानबाय आरो ना न'आव रिल्स बानायनो होननानै ओमफ्राय दखनायाबो आंनि नङा बाजैनिसो ओमफ्राय गानबाय दायो पेटलिटलि ओंखाम जाखांनानै भिडिअ बानायनाया पेटलिटलि नुलायलायबायलै नायना पेटलिटलि झुमका दिलाएंगे कंगना दिलाएंगे साला अखा हागोन होननानै हिसानखौ खोबनानै दोनबाय माथो सान्दुंआसो ओंखारबाय बिमादो रायजानाय फावसो खालामदोलै आंखो साला देलां दिस इज माय फाइनेल लुक माबायदि नुदो मा बुस्थु फायदो सानलाय लांसिगोन दा जाहानियाव थानाय सैमाफोरा अमाफोरा दाउफोरा फारौफोरा Yo voy a cantar esta canción para mi gente.